Speed limit 2030 ACB. No justice, no arrest. We need good luck. We need justice. सिखावनाय हाबाफारि रौमारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जोंनि रायजो राजा आरो साखाथिनि माखासे गोजौ फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि गासैबो बाजार गलानि दैदेनगिरिफोर माखासे इन्टेलेक्सुयेल जोङो बे धरना लामा ब्लक खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिनि उद्देश्यआनो जाबाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि रायजो राजा फरायसा गासैबो बे जाथायाव दिनै हाद्रि बालानि जाथायाव जोङो गोग्लैसोनानै दङ। साखाथि बाखाथियाव थाग्रा जोंनि रायजो राजा आइ आफामोना जानाय लोंनायनिफ्राय बायदि गोबां भुगिनानै दं, बेराम आजार याव गोग्लैनानै दं। बिनिखायनो जोङो गोबांबार जिल्ला बेंगिरि आरो गोबां बार जोङो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोननो, अब्लाबो बिथांमोना बे सलुसनखौ दिनैसिम मावनानै होआखै। बिथांमोनजों रौमारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जख'न्दाय जदोंमोन। बेहाय बिथांमोना रादाय होदोंमोन जे बिथांमोना मोनसे रिसुलुसन पास खालामदोंमोन। बिथांमोना जेब्लासिम लामा जायागौमानि बिथांमोना दै होनानै होगोन बेखौ बिथांमोना रोखायै रिसुलुसनाव पास खालामदोंमोन। नाथाय दिनै गोबां मेम'रेन्डाम गोबां सावरायनायनि उनावबो दिनैसिम बे समस्याया जोबनानै थाङाखै। बेनिखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिजों जोङो बुंनो सानदों जाहाथे बे लामा जायागौमानि जाहाथे डाम्पार ट्रेक्टर बायदि खारनाया बन्द' जानांगौ आरो जोंनो बे लामायाव जाहाथे सानसेयाव खेबनै दै होनानै होयो फरायसाफोरनि थाखाय, बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। जेंनायाव माने गाज्रि जायो आरो गथ'फोर स्टुडेन्ट थांनाय मानाय, ओमफ्राय जोंबो हाथाय बाजार जानायाव गाज्रि जायो आरो दा बिदिनो गगा मोननाय गुजुनाय जालांजोबो आरो बयबो गथ'फ्राबो दिगदार मोनो। बे जेंनाया माने बिदिनो गोबावसै आरो जानायालाय बिदिनो गोबावसै। थांलाय फैलाय खालामग्रा गुबुन सुबुंफ्रा माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो आरो बहुदनो हाद्रि बालायाव आरो बयबो बिदिनो खुगा मेगन गन्थं खोबथेनानै थाबायना गथ'फोरा ओमफ्राय गाज्रि जायो आरो स्टुडेन्टफ्राबो आरो गासिबो हाद्रि बालायाव बिदिनो दा नोंथांमोना मा लुबैदों? मा जेंनानि सायाव मा सुस्रांजानायखौ लुबैयो? जोंनो मोजां लामाखौ नांगौ, ओमफ्राय गथ'फोरनि थाखाय थांलाय फैलाय कलेज थांलाय फैलाय मोजां लुबैदों आरो जों दा बिदिनो डाक्टाराव थांनाय मानाय डिलिभारि लांनाय मानाय मोजां लामाखौ नांगौ आरो जोंनो दा। आंनि बुंनाया बेनो, गोजोननाय जाबाय आरो दा। बहुत असुविधा स्कुलाव जावा हमनायाव दिनै जोङो रौमारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव रौमारि ओनसोलनि बा रौमारि हालामनि रायजो राजाजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय फरायसालिनि फरायसाफोरखौ लाफानानै दिनै जोङो मोनसे जोबोद माने आनफरचुनेट दुखुनांथावै दिनैनि दिनावबो जोङो मोनसे लामाखौ लानानै जोङो दिनै आन्दलन खालामनो गोनां जादों। जोबोद दुखुनांथाव। आरो धरनायाथ' बेनो, दिनैसिमबो जोंनिफ्राय सापागुरि टु ओरै खैला मैला थांनाय मालिपिटासिम थांनाय लामाया दुखुनांथावै दिनैसिमबो लामाया मोजां नङा। सरकार तरफनिफ्राय दिनैसिमबो मोजां मोनसे लामाखौ बानायनानै होनायनि इनिसियेटिभखौ जों नुथ'वाखै होननायखौनो बुंनांगोन। जायनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरायसाफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय हान्था मेलायाव गोबां उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। जायनि थाखाय दिनै रौमारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे लामा मोजां जानांगौ होननानै होस्रिख्रावनाय, लामा मोजां जायागौ माने बे लामाजों जे थांलाय फैलाय जि मोनसे डाम्पार ओरैहाय साहानिफ्राय लानानै कुवारिफोरनिफ्राय जि डाम्पार सेन्ड ग्रेभेल रोगानाय, बल्डार रोगानाय बा बाला अन्थाइ रोगानाय डाम्पारफ्रा बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ जिबायदि मोनसे उसुबिदायाव खोख्लैदों, फारसेथिंजाय लामा मोजां नङा। लामा मोजां नङिनि थाखाय दिनै जोंनि फरायसाफ्रा, जोंनि रायजो राजाफ्रा बे लामाजों थांलाय फैलायाव बा हान्था मेला खालामनायाव गोबां उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों।
बिनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद रौमारि दालाय दखरा आफादा दिनैनि बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों आरो बे हाबाफारियाव जा खाथियावनो थानाय खाग्राबारि गोजौ फरायसालिनि फरायसा गेजेर फरायसालिनि फरायसा UN एकाडेमिनि फरायसा मंगलियन बड'सा फरायसालिनि फरायसा बिथांमोनखौ लाफानानै दिनै बे सोमावसारनायखौनो होननांसिगोन माने लामाया जे मोजां नङा बेखौ जोङो सरखारनि फारसे मिथिहोनो थाखाय बा जों जे खस्थ' मोनगासिनो दङ गुबै थांखिया मा दिनैनि थांखियाथ' बेखौ खालामनायनि थांखिया बेनो लामाया थाबैनो मोजां जानांगौ आरो जिबायदि दामफारनि थांलाय फैलाय बेजों जोंनि रायजो राजाफ्रा खस्थ' मोनगासिनो दङ एक्सिडेन्टआ जायाखै नङा गोबां एक्सिडेन्टबो जालांबाय दा लामा मोजां नङिनि थाखायनो एक्सिडेन्टआ जादों होननानै जों बुंनांगोन थांखियाथ' बेनो लामाया जानांगौ बेथ' बुंनो थाङोबा जों मिथियै समनिफ्रायनो लामायाथ' मोजां नंखाया गेजेराव एसे ब्लेक टपिं बानायनाय जादोंमोन खिन्थु बेबो दसे समनि उनाव एथ' गारि हेभि गारि खारो थांलाय फैलाय खालामो लामानि केपासिटिया हयथ' जोंनाव बेहाय बे लामानि केपासिटिया 10 टन केपासिटि गारिया खारो 25 टन केपासिटिनि दा बेहाय लामाया हयथ' जोंना थावरिनो हायाखै दा ओंखायनो लामाया जोंना थाबैनो मोजां जानांगौ जों बेखौ लुबैयो जों गासिबो रायजो राजाया बेखौ लुबैयो जाहाथे जोंनि रायजो राजा फरायसा बिथांमोना फरायसालियाव थांनाय फैनायाव जाहाथे उसुबिदा मोननाङा जों आसा खालामदों दिनैनि जे मोनसे होस्रिखावनाय बे होस्रिखावनायनि गेजेरजों सरकारा थाबैनो नायसनगोन आरो थाबैनो जोंनि लामाखौ बानायनानै होगोन होननानै जों मिजिंथिनो हायो नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।